आं नुफेरबाय बिसोरबो आं बादिनो। आं नुफेरबाय गुबुनखौबो नोंनि आंनि बायदि मोजां मोनलायनायखौ। आं नुफेरबाय नोंनि आंनि बादि अनलायनायखौबो। आं नुफेरबाय नोंजों आंजोंनि बादि बोराबलायनाय। आं आंखौल' बादि सानोमोन आंल' गोरबोखौ खुद्रि होनांगौ होनना। आंल' नेवसिजायो होनना। आंल' गोरबो खामलि होनांबाय होनना। आं नुफेरबाय गुबुनखौबो आं बादिनो हारसिङैनो गोमजोर थानाय आरो हारसिङैनो मोदै फसरनाय आरो हारसिङैनो हांमा सुरनांनाय। आरो दा बुंथारसै मोजां मोनलायनायनि खुद्रिलायनाय। आरो दा बुंथारसै मोजां मोननायनि अनलायलायनाय गावखौनो आवबा जानांनायखौ।